रन्जन दैमारिनि ग्रुपजों सरकारा सावरायबाय थानो गोनां जादों। लेटेस्ट थांनाय नभेम्बर दाननि 16 आरो 17 अक्ट' खालि साननै एकालेथायजों जोंजों सावरायनो थाखाय बर'नि जेंनाखौ लानानै बर'नि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बिबान होनानै जायखौ थान्दै हिसाबै दैथायहरदों भारत सरकारा बिथां ए.बि. माथुरजों साननै सावरायदोंमोन आरो बे सावरायनायावनो जोंनि दाबिखौ सरकारनो स्पष्ट मिथिहोदों आरो जोंनि दाबिफोरखौ बिथाङा पइन्ट टु पइन्ट डिसकासन खालामनानै मोनसे नोट लाना थांदों आरो बिथाङा बे गासैबो जोंनि दाबिफोरखौ भारत सरकार आरो असम सरकारजों सावरायनानै बिथांमोननि साजेसन बिथांमोननि परामर्श बिथांमोननि डिसिसनखौ लानानै आरो जोंजों एनडिएबि प्रग्रेसिभ आरो एनडिएबि रन्जन दैमारि ग्रुपजों सावरायफिननायनि खोथा होदों आरो बे थाबैनो सावरायनाय जाफिनगोन। सरकारजों जि सावरायदों बे सावरायनायाव बुंनो थाङोब्ला जोंनि जिखिनि डिमान्ड जोंनि जिखिनि दाबि जों जाय मोनथायफोरखौ जि सुबिदाफोरखौ मोननो थाखाय दाबि खालामदों बे दाबिनिफ्राय 60% दाबियानो दावगाबाय होननानै जों बुंनो हायो। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों बे समाव जों गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैलिया। दिनै गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा बर' पलिटिशियान्सफ्रा गावनि गारि गावनि पजिशन थाखा फैसानि नोजोराव अन्ध जानाय बर' जातिखौ मिसलिड खालामनो नाजाबोगासिनो दं। आं बेनिखायनो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों बे समा गोनो गोथो जानायनि आन्दायनायनि सम नङा। दिनै भारत सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय थादों क्लियारलि बुंबाय थादों जे भारत सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थि खालामबाय डिसिसन लाबाय आरो बेनिखायनो बर'नि जेसेबां गौथुम बर'नि जेसेबां हान्जाफोर दं ज' जानांगौ खौसे जानांगौ आरो सरकारजों सावरायनायाव सिरियासलि सावरायनांगौ। बेनिखायनो खावलायदो रायजो राजा नोंथांमोनखौ बर'नि जेसेबां मेलेमजिबिफोर दं जेसेबां गोरों फोरोंगुरुफोर दं इन्टेलेक्सुवेलफोर दं बिथांमोनखौ खावलायदों जे बर'नि गथ'फोरखौ ज' खालामनायनि थाखाय नोंथांमोनाबो दायित्व लानांगौ। दिनै गोबां सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय बर' थुनलाइ आफादनि मानबिदा आफादगिरियाबो खौसेथिनि बाथ्रा बुंदों। जेरावबो खौसेथिनि बेरेखा नङा खिन्थु खौसेथि बुंनांगौब्ला खौसेथि माला फैगोन जेब्ला आरो गुरुत्वआनो गैया बेबायदि जानो नाङा आरोखि। दा बेनिखायनो आं सानो जे जिमान डायबेटिस जादों हाई प्रेसार जादों गासिबो बे गथ' गथायनि प्रब्लेमाव जादों बायदि आं सानो। नंगौना? जोंबो जादों बे जानो नाङा समाजाव। दाख्लै सासे मानसिया आंनो फन हरदोंमोन बबेबा चिरां डिस्ट्रिक्टआव मेला जादोंमोन ओमफ्राय बे मेलायाव ओरै जादों आंनो मानो हरखो आं थुनलाइ आफादनि आफादगिरि आं मा खालामनो हानो बेखौ जे बेवहाय माने जुवा माबा जौबो अपेनलि फानदोंनो जुवा गेलेदोंनो उमुक गेलेदोंनो तुमुक गेलेदोंनो आरो आइजोफ्रानो लिड लादला जोबथारदोंनो होनदों। आंथ' जाम्बा बायदि सिरि थाबाय आंथ' मिथियो। गतिके बे रिफर्मेशनखौ सोर खालामगोन? गावनो गाव जुदि समाजनि मानसिफ्रा जुदि सांग्रां जायाबा समाज दङ मोनसे सांग्रां जायाबा सोर बेखौ माने माबागोन? बेनिखायनो जोंनो एडुकेशन मास्ट क्वालिटी अफ एडुकेशन मास्ट। जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जावरिया जेरावबो मिथिङाव बुंबाय थादों क्वालिटी अफ एडुकेशननि खोथा मास्ट भेरि इम्पर्टेन्ट। दिनै बिटिएडिआव मेडिकेल कलेज जानो थांगासिनो दं सिआइटि जाबाय इउनिभार्सिटि जाबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज जाबाय बेबायदिनो दा एग्रिकालचार कलेज जानो थांगासिनो दं ट्राइबेल इउनिभार्सिटि जानो थांगासिनो दं उमुक जानो थांगासिनो दङ। नोङो हायार एडुकेशननि इनस्टिटिउसन थामालाय मा जानो नों जुदि क्वालिटी अफ एडुकेशन होनो हायाबा। बेनिखायनो आं जोबनायाव
दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा माखासे एजेन्डा लादों आं बे एजेन्डाखौ माने मोजां मोनदों बिथांमोनहा माने केरियार काउन्सिलिंबो खालामगासिनो दङ आन्दलनाथ' दङ किन्तु केरियार काउन्सिलिं बिथांमोनहा खालामगासिनो दङ स्टुडेन्ट ओरिएन्टेसन माबागासिनो दङ टिचारफोरखौबो एवारनेसआव लाबोदों बिथांमोनहा आरो जोंबो बर' थुनलाइ आफादा जेसेबां हायो जों इसेबां माबादों जों गभर्नमेन्टजों फाइट खालामदों जों बिटिसिजों रायलायदों जोंहा माने माखासे खामानि मावनो दङ जों समाजनि माने खामानि मावग्रा हिसाबै जों नुदों जे बे उसुबिदा ओइ उसुबिदा ओरै थाङोबा जोङो पलिटिकेल लाइनाव सौग्रावहैयो ओरै थांबा बेयाव सौग्रावहैयो बिदि जाबाय थादों बेनिखायनो आङो गासिबो रायजो राजाखौ आङो खावलायो जोङो बर' फिसा हिसाबै खौसे जानांगौ बर' फिसा हिसाबै जोङो स्टेन्ड लानांगौ जोङो माने गाख्रेबजानाय हारि हिसाबै जोङो दासो दावगाफुदों जोङो माने गुबुन हारिजों नाख्रेबजानाय जों नासयजानाय बे माबाया जाहाथे थाया जोङो आब्रुथि गोनां समाज जानो हायो आब्रुथि गोनां जोङो लेखा गोरों एलाइट ग्रुपनि मानसि जानो हायो जोङो गुबुन हारिजों कम्पिट खालामनो हायो गुबुन हारिजों जोङो जाहाथे सत्यम शिबम सुन्दरम बे लामाजों जों थांनो हायो बेखिनिखौ आं खावलायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे दिनैनि 52थि जथुम्मायाव आंखौ फंनैसो बुंनो थाखाय बेवहाय हांख्रायनायनि थाखाय बांजाय आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासिबो बिबानगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो बे हालामनि गासिबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि फैगौ ख्रिस्टमासबो फैगौ साननैल'सै ख्रिस्टमासनिबो आङो गाहाम हामलायथि हरबाय आरो फैगौ इंराजि 2020 मायथाइया जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि थासारि अनलायनाय ब्रादारहुड जोंनि गेजेराव फैयो बेखिनिखौनो भातृत्व बोध जाहाथे फैयो बेखिनिखौ आङो आसा फालिनानै जाहाथे आनान गसाया जोंखौ बोर सारस्रिहरो जाहाथे जों मोजाङै मोजां माने जोङो सोलिलांनो हायो मोजाङै मोजां जों दावबायलांनो हायो मोजाङै मोजां जों सानलायलायनो हायो बेखिनिखौ आं आसा फालिबाय जे आफा इसोरा जोंनो बोर हरथोंसै बे गोदान बोसोरनिफ्राय जोङो जाहाथे मोजां खामानि मावनो थाखाय आगान सुरनो हायो बेखिनिखौनो आङो फंनैसो बुंनानै आङो नोंथांमोननिसिम गासैनिबो गोसो गोरबोनि साबायखरखौ फिन बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ सम फोजोबबाय गोजोन्थों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां